खुलुमबाय आं रैरुप नार्जारी रबिन्द्र नार्जारी लिरनाय हांमा बर' सावथुनखौ दिनै धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्टसापरिनि सिङाव थानाय सनापुर गामिनि ब्रह्म मन्दिराव बेखेवो। दिनै रबिन्द्र नार्जारीनि लिरनाय हांमा बर' सावथुनखौ सनापुर गामिनि ब्रह्म धोरोम राव जयग'नि गेजेरजों बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बेखेवना होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि सोलोंथाइ बिफाननि इएम अनिल बसुमतारी, हारिमु बिफाननि इएम मुस्रि प्रणब बर', मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनोरन्जन बसुमतारी आरो मिसिं अट'नमास काउन्सिलनि इएम मुस्रि मलेन्द्र नार्जारी, एक्स एनडिएफबिनि आफादगिरि मुस्रि धर्मेश्वर बसुमतारी बिथांमोना। बे हांमा बर' सावथुनाव हिर' एबा एक्टराव नुनो मोनगोन सिमां सैनारि, एक्ट्रेसआव नुनो मोनगोन प्रियंका लाहारी आरो माइदांस्रि बर' आरो बर' सावथुन मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय फेस्ला फावगिरि मेन्डेला ब्रह्मखौबो देवानि रल लानायखौ नुनो मोनगोन। जोबोद गोजोनथाव बाथ्रा सनापुर गामि बे ब्रह्म मन्दिराव दिनै हांमा सावथुन जि दिनैहाय जागायजेननायनि हाबाफारि बावहाय गुवाहाटीनिफ्राय फैनानै हांमा प्रडाक्शननिफ्राय जे हाबाफारिखौ मावनो लाफैदों जों खोब गोजोननाय मोनदों आरो बेखेवगिरि हिसाबै दिनै बेखेवनो मोननानैबो आं खोब गोजोननाय मोनदों। बाथ्राया बेनो बर'नि सावथुन मुलुगावहाय बर'फ्रा दिनैहाय जि लामाजों बा जि सोरजिफोरखौ लानानै सावथुन दिहुनबोबाय थादों बे जोंनि थाखाय थोजासे जायाखै आरो जोङो गुबुन जौगानाय हारिफोरनि बायदि जोङो दिहुननो हानाय बे सिम जों सौहैनो हाथ'वाखै। अब्लाबो नाजानायखौ जों लाखिलांबाय थानांगौ आरो जोंबो मोनसे सम फैगोन जाय समावहाय जोंनि सावथुनाबो गुबुन जौगानाय रावफोरनि बा हारिफोरनि सावथुनजों जोंबो समानै जायगा लाहैनो हानायनि खाबुखौ जोंबो लाहैनो हागोन। दा गोबां जोंनि गेजेरावहाय सावथुन जोङो दिहुनबोदोंब्लाबो बेयो दहायनो आं बुंबाय माने थोजासे जायाखै। जोङो बेखायनो नाजानाया थानांगोन जोंना आरो गोदान गोदान सोरजिखौ लानानै जोङो आवगायनांगोन। दा गासै सावथुननि जि मोनसे आखलफोर बेनि गेजेरजों फोरमायनो नाजादों जोंनि समाजनिनो गेना गोरोन्थिफोर आरो सोरनिबा जिउ जारिमिन थांनानै थानायाव जिउ लामायाव जेंना जेथो खैदां खैफोद सहायनांनाय बेफोर बे सावथुनाव थारैनो बेरखांगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। आरो बे समाव जिहेतु बर'नि सावथुनफोरनि गेजेराव गोबां नोंथाङा जिहेतु रावफोर जोङो गुबुननि राव सोदेरनाय आरो माखासे बाहायथाव रावफोरखौ सोनाय जायो। बेनि सायाव नोंथाङा सासे समाजनि दैदेनगिरि हिसाबै बे सावथुन मुलुगनि जितु दैदेनगिरिफोरखौ मा खावलायगोन? दा आंनि खावलायनाया बेनो जोङो सोदोबफोरखौ रोखा खालामनायाथ' बे थानांगौ आरो जोंनि माखासे मोजां मोजां जेराव सोदोब थाखायोबा बे सोदोबफोरखौ जों बाहायनांगौ आरो एंगारनो हाथारि जाहोनाव गुबुन रावनि गेजेरजों बाथ्राफोरखौ फोरमायनो गोनां जायोबा बा जोङो ओंथिखौ फोरमायनो गोनां जायोबा एंगारनो हायै जाहोनाव जों बाहायनांगौ। नाथाय नाङै गोनांथि नङै समावहाय जों जोंनिखौ रासिनै नोजोर होनानै बाहायनो नाजानांगौ। बे आंनि खावलायनाय थागोन। सावथुन दिहुनगिरियानो जा जायफ्रा सावथुन लिरो बिथांमोनखौ आंनि खावलायनाय बे थागोन आरो जायफोर जोंनि खौरांगिरिफोरखौबो आङो बुंबोबाय थादों अनजिमा साननायनि बाथ्राफ्राबो जोंना बिदिनो गुबुननिखौनो बांद्राय बाहायनायखौ नुबाय थायो। दैदेनगिरिफोरजोंबो हानायसेबां नाजायोबा मोजां। जोंनि दैदेनगिरिफोर माहारि आफादनि दैदेनगिरिफोर आं नुबोबाय आरोखि राजखान्थि दैदेनगिरिफोर बाहायनायखौ नुबोबाय थायो। दैदेनगिरिफोरजोंबो हानायसेबां नाजायोबा मोजां। जोंनि दैदेनगिरिफोर माहारि आफादनि दैदेनगिरिफोर आं नुबोबाय आरोखि राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो बर' थुनलाइ आफादावबो गोबां दैदेनगिरिफोरखौ हारसानि अनजिमा साननायखौ बांद्राय बुंनाय खोनानो मोनो। हारसा सोदोब बाहायनाया बांद्राय फैनो नागिरो। दा बेखौ एसे हमथा खालामनानै गावनिखौ बाहायोबा बे मोनसे मोजां जोंनि थाखाय बिदिन्थि जागोन होनना आं सानो आरोखि। दा आंनि खावलायनाया बे थागोन आरो सावथुना जेब्ला मोनसे सम फोसावहैजागोन बे समावहाय जोंनि नायगिरिफ्रा थारैनो नायगोन आरो जेराव दिहुनगिरि बा जाय बिथांनि गेजेरजोंहाय दिनै हांमा सावथुना दिनैनिफ्राय जागायजेननानै मोनसे सम दिहुनहैजागोन बा फोसावहैजागोन। बे बिथां सनि बर' बियो गावनो सासे आफादनि गुवाहाटी जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारिखा।
बिथांनि बे सावथुना मोनफ्रोमबो जोंनि बिटिसिनि बाहेरा बा बिटिसियावबो बियो आजावजागोन होनना फोथायनाय दङ आरो ओंखायनो नायगोन रायजो राजाफ्रा नायनांगौ आं खावलायगोन मानोना सावथुननिफ्राय गोबां बाथ्रा जों मोनथिनो मोननाय जायो आखल दानायनि बाथ्रायानो जा बा सोरनिबा जिउ जारिमिनावहाय जि मोनसे हेंथाफोर फैयो बा जोंनि थांनानै थानायावहाय जों बोरै जुजिनांगौ बेफोर बाथ्राफ्राबो बेरखांगोन आरो मोजां माखासे सोरजिलु जोंनि बे फिल्म बा सावथुननि गेजेरनिफ्राय जों मोननो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। सनापुर धेमाजिनि नैबे सनापुर बर' गामिनि जानाखि ब्रह्म मन्दिर बेवहाय बानिकान्त बसुमतारी आरो बानिकान्त गयारी आरो सनि बर' प्रडिउसार महरै सनि बर'आ आवगायबोनानै दिनैनि जानाखि हांमा फिल्मनि महरत बेवहाय हांमा फिल्मनि महरता जानानै थांबाय बेखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि CM मिनिस्टार बसुमतारी बिथाङा बेखेवदों बेवहाय कालसार बिफाननि EM प्रनद बर' आरो जोंनि मिसिं अट'नमास काउन्सिलनि जायनाखि EM मलेन्द्र नार्जारी बिथांमोना दङ लोगोसे गोबां जोंनि बर' आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना दङ बे महरत हाबाफारियाव जों आसा खालामदों काउन्सिला लोगोसे आङो बेक्तिगतभावे आसा खालामदों बे फिल्मा जायनाखि बानिकान्त गयारी बिथाङा आफादगिरि बे कमिटिनि बे फिल्म कमिटिनि आफादगिरि लोगोसे बिनि प्रडिउसाराव सनि बर' बिथाङा दायित्व लादों गुवाहाटीनि बिथांमोना एसेबां गोजानाव फैनानै महरत खुंनायनि थांखियानो ओरैबायदि जाखादों बे मोनसे फोसावनायबो जादों जे मोनसे मोजां फिचार फिल्म बरननो थांगासिनो दङ दिनै फिचार फिल्मनि खोथा जुदि जों सावरायोबा जोंनाव गोबां गोरों गोराया बेक्तिगत माने गोरों गोराफ्रा गावनि जानाखि फिल्म मोजां मोनग्रा बर' जातिखौ मोजां मोनग्रा बर' हारिनि राव हारिमु थुनलाइखौ मोजां मोनग्रा बिथांमोना नाजानानै गोबां फिल्म गोबां माने एलबाम बरनदों बेजों लोगोसे बेखौ दैदेनलांनाय माखासे गोबां आफादफोरबो दङ बर' सिने आर्टिस्ट दङ दुलाराय बर' हारिमु आफाद दङ दुलाराय बर' हारिमु आफादा गोबां बिथिङाव खामानि मावनानै जोंनि माने बर' सिने आर्टिस्टनि खामानिफोरा बा जोंनि गोरों गोराया जे माखासे एलबाम माखासे फिचार फिल्म बरननो नाजालांबाय थादों बेफोराव बोरैहाय जानांगोन बेनि बागै गोबां हाबाफारि लाबाय थादों दुलाराय बर' हारिमु आफादा मिरु आफादा आं दिनै खोब गोजोनदों जे सानजारि नोगोर धेमाजिनि बेवहाय नैबे सनापुर बर' गामिनि ब्रह्म मन्दिराव जा महरत हाबाफारि बेवहाय आं थालां बे मोनसे गुड बिगिनिं जाफिनबाय आरो जोंनि काउन्सिल जोनोम जानायनि उनाव जोंनि गोरों गोराफ्रा जे आरोबाव दायित्व लानानै फिल्म जगतआवबो एसे सम होनानै बे जोंनि राव हारिमु फिल्मखौ फेहेरनायाव आं आवगायनायाव जाखायनो दायित्व लादों बिथांमोनखौ आंनि बिजानिफ्राय गोजोननाय आरो आंनि मोनसे आनन्द गसायनायाव आर'ज गाबो बिथांमोननि जानाखि थांखि बिथांमोननि नाजानाय बे जाफुंगोन आरो हांमा फिल्मखौबो जों खम समनि गिबियावनो आङो दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सनापुर गामियाव जा हांमा फिल्म प्रडाक्सना हांमा फिल्मखौबो महरत खालामनाय बाहागोआव आंखौ काउन्सिलनिफ्राय फिल्म प्रडाक्सन बिगोमाया बिथाङा लिंनाय लेखा आं सफैनो हादों गिबि आं बिथांखौ आङो गोजोननाय बावहरग्रोयो मानो होनब्ला बिथाङा जा मोनसे हांमा फिल्म जोंनि बर'फोरनि गेजेराव माने पाब्लिश खालामनो नागिरदों जेनेबा फिल्म मोनसे दिहुननो नागिरदों गावनि फाइनान्सियेल गावनो होजोबनानै आरो जाखिनि गावनि टीम फिल्माव जा एक्टरनिफ्राय एक्ट्रिस प्रडिउसार करिय'ग्राफार जाखिनि अल एभ्रिथिं बिथाङा गावनो सब कुछ माने खरसा खालामनानै दिहुननो नागिरनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे आंनि काउन्सिलनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावहरो जोंनि काउन्सिलाव मोनसे कारन जोंनि काउन्सिला दासो 2 बोसोर जाबावाखै थेवब्लाबो जोङो माखासे जोंनि चिफ मिनिस्टार बसुमतारी सारजों रायलायनानै दाखालि जोङो मोनसे डिसिसन लादों आरो जायफोर जोंनि गेजेराव बिदि फिल्म खालामो सोरबा डकुमेन्टारि खालामो जोंनि काउन्सिलाव रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगौ बेनि उनाव जोङो
माखासे हानाय जिखिनि फान्ड बेखौ जोङो होनो हायो आरो बेखौनो जोङो काउन्सिला सानदों जोंनि बे काउन्सिलनि जों जिखिनि फान्ड जेनेबा जों होनो हागोन बे फान्डजोंनो डकुमेन्टारि खालामनानै बा फिल्म खालामनानै जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोंनि हारिमुखौ मोजाङै साबसिननिफ्राय हामसिन जों बोखांबोनो हायो जों लाखिनो हायो जोङो दिन्थिनो हायो जों बाहेरावबो जोंनि कालसारखौ जोङो दिन्थिफुंनो हायो बेखौ जोङो साननाय बा जोङो डिसिसन लानानै दङ। जिहेथु दिनै खोब मोजां सान गोथार सान होनना बुंनांगोन दिनै गुवाहाटीनिफ्राय सनि बर'नि दैदेननायाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि लोगोसे बिथाङा दिहुनगिरि आरो रां होगिरि बिथाङा बेयाव मोनसे फिल्मनि मोनसे मुहुरत बेयाव बेखेवनो फैदों बे सनापुर गामियाव धेमाजि जिल्लानि बे सनापुर गामियाव खोब गोजोनथाव बाथ्रा दा बे फिल्मा जाहैबाय जोंनि समाजनि राव थुनलाइ फेहेरनायनि मोनसे खन्था आरो समाजखौ गुस्लायहोनायनि मोनसे लामा बियो थारमाने दिनै जोंनि बर'नि फिल्मफ्रा खोब गोदान अबस्थायाव दं जेरैबायदि दावगानांगौ दावगायाखै बेखौ दावगाहोनोब्ला जेसेबांनाखि जोंनि गेजेराव माहारियारि आफादफोर दङ गभर्नमेन्ट एजेन्सिफोर दङ बेफोर मदद होलायनांगौ दिनै जों मोनसे गावखुंथाय मोनबाय बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल मोनसे हारिमु बिफान दं बेयाव बे हारिमु बिफाननिफ्राय आं सानो थोजासे बे फिल्म प्रडिउसारफोरनो मदद होनांगौ होमब्लासो जोंनि राव हारिमुफ्रा थांना थागोन ओमफ्राय जोङो आफादफ्रा खावलायनांगौ रायजो राजाफोरखौ दा साफ्रोमबो गावनि फिल्मखौ नायनांगौ जोंना 25 लाखनि बारा मानसि दं बर'फ्रा 25 लाखनि बिथोराव बोसोराव जुदि 10 लाख मानसिया बे बर' फिल्मखौ नायोबा बे फिल्मा थैनायनि खोथा गैया थारमाने गतिके दिनै फिल्मखौ दिरुनदों सनि बर'आ खोब गोजोनथाव बाथ्रा दिरुनबा थारमाने जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बा गुबुन गुबुन आफादखौ खावलायगोन जे फिल्मखौ बयबो नायनांगौ थाङै थाङैब्लाबो फिल्मखौ नायनांगौ आरो गामि गामि दोबथिंनानै देखायफुंनांगौ होननानै आं खावलायगोन अब्लासो जोंनि राव हारिमु जिथु थुनलाइ बे गुवार जागोन आरो समाजाबो सांग्रांथि जागोन आरो जोंनि फिल्मजों लोब्बा थानाय जेब्ला कला कुखुलि दङ फावगिरिफोर दङ बिथांमोनाबो थांना थानायनि लामा मोनसे मोनगोन होननानै आं बेखौ सानो।